हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली नोंथांमोननि ग्रेड 3 ग्रेड 4 एग्जाम जोब्बाय लास्ट दङ बेनो जाबाय अरेल एबा नोंथांमोननि प्रेक्टिकल टेस्ट एबा स्किल टेस्ट दा बेयाव जों बोरै इजियावनो जों पास खालामनो हायो बेनि सायाव डिसकास खालामगोन जायफ्रा गोदान चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनो बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दिनैनि बे भिडिअखौ स्पन्सरशिप खालामदों दामि अला होननाय मोनसे एप्सआ थ' नोंथांमोना गोरलैयैनो इजियैनो बेयाव रां खामायनो हागोन थ' नोंथांमोना गिबियावनो डाउनलड खालामदो डिसक्रिपशनाव मोनसे लिंक मोनगोन थ' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना नैबाव नुगोन मोनसे ब्लाइन्ड खालामनायनि अपसन एबा नोंथांमोना नाम्बार होबानो जाबाय थ' नाम्बार होनाय लोगो लोगो नोंथांमोना 51 रुपिस मोनगोन बिनि उनाव नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाबानो जाबाय हाजारसेनि थ' नैफोरबायदि बेयाव हाबलांदो थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव हाबलांनो हासिगोन हाबलांखांनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नोंथांमोननि गुगल पे माबा माबि पेटिएम नोंथांमोना बेफोरजों एन्ट्रि खालामहैदो आरो लोगोसेनो नोंथांमोना बेयाव गोबां गेम गेलेनो मोनगोन बेफोरबायदि गोबां नुनो मोनगोन बिनि उनाव नोंथांमोना ड्रागन बीएस टाइगार गेलेनो हागोन आरोना थ' ड्रागन बीएस टाइगाराव नोंथांमोना 50 रुपिसजोंबो गेलेनो हायो आरो लोगोसेनो नोंथांमोना माने फैसा सोनानै लाखायोबा गेलेनाया मोजांसिन जायो थ' बेनिखायनो नोंथांमोना नैबाव नायदो होमबानो गेलेनो हासिगोन थ' नोंथांमोना नुबाय दायो थ' बेयाव हाबदो हाबनाय लोगो लोगो लडिं जागोन लडिं जाखांनायनि उनाव हाबदो हाबनानै बेफोरबायदि मोनबाय थानानै नोंथांमोना बिदिनो गेलेदो गेलेखांनाय लोगो लोगो नोंथांमोना फैसाखौ बेफोरबायदि खालामदो फैसाखौ बेफोरबायदि खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेनिफ्राय डाइरेक्ट उइथड्र अपसनाव नोंथांमोना बेंक सेंक बायदिसिनाखौ होजोबदो होजोबखांनायनि उनाव नोंथांमोना उइथड्र खालामदो आरो लोगो लोगो फैसाखौ बख'नो हाबाय स' दा जोंहा एग्जामा जाबावगोन ड्राइभार पस्टआ आरो बे जागोन 11 सेप्तेम्बराव नोंथांमोना गाबोननिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन एबा इभिनिंनिफ्राय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन 30 आगष्टनिफ्राय दा लोगोफोर जोंहा बे अरेल टेस्टआव बोरै पास खालामनो हायो बेनि सायाव रायलायगोन एन्ड माबोरै सोंनाय जायो लेंगुवेजेसआ नोंथांमोना बर' एसामिस बांला बेनिफ्राय हिन्दीयावबो हागोन इंलिसावबो हागोन बे नोंथांमोननि सायाव थागोन बाट नोंथांमोना मोजां एन्सारखौहाय होनांगोन कारेक्ट एन्सारखौ दा बेयाव थांनाय सिगां माखासे जों पइन्ट्सखौ नायगोन जे नोंथांमोना जेब्ला अरेल टेस्टआव थाङो माबायदि गाननानै जोमनानै थांनांगोन बिनि सायावबो डिसकास खालामगोन आरो लोगोसे माबायदि भइसआव नोंथांमोना एन्सारखौ होनांगौ बिनि सायावबो जों बेयाव नायगोन दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइडआव ग्रेड 4 आव फैबाय आङो दा बेनिफ्राय ग्रेड 3 आनो जा 4 आनो जा जों बेयाव डिसकास खालामगोन सेम प्रसेस अरेल टेस्टआ नाथाय खायसेयाव कम्पिउटार टेस्ट थागोन आरो खायसेयाव नाङा जास्ट खायसेयाव पार्सनेल इन्टारभिउ पिआइ एबा अरेल होनना बुंनाय जायो बेयाव नोंथांमोना थांनो हागोन आरो बे सोनारगोन काट अफनि सायाव दा जोंहा मिथिखागौ जे 1:2 दङ लोगोफोर बेनो जाबाय मोनसे पस्टआव सानै केन्डिडेट्सखौ लिंहरगोन आरो सासेनो साख्रि होनाय जागोन ओंखायनो नोंथांमोननि कम्पिटिसना 1:2 माने नोंजों आंजों कम्पिटिसन जागोन आरो आं मोजां नाम्बार मोनोबा आं साख्रिखौ मोननाय जागोन बे नङा जे अरेल टेस्टआव खम नाम्बार मोननानै एग्जामाव मोजां नाम्बार मोनदोंबा साख्रि मोना बे नङा जास्ट नोंनि नाम्बाराल' बुरजा जानांगोन बा नोंना बांसिन जानांगोन हमना ला आं रिटेन टेस्टआव एग्जामाव हमना ला आङो मोनदों लाइक आङो हमना ला 100 मोनदों स' बिनिफ्राय आङो अरेलाव एबा भाइभा टेस्टआव स' नोंथांमोना बे पार्सनेल इन्टारभिउआवहाय हमना ला 5ल' मोनदों अब्ला आं बेवहाय 105 मोनबाय स' बिनिफ्राय नोंथाङा मोनदों एग्जामावहाय 90ल' मोनदों बेनिफ्राय आरो नोंथाङा बे माखासे डिटेल्स हमना ला अरेल टेस्टआव नोंथाङा बांसिन मोनबाय अब्ला स' नोंथाङा बांसिन नाम्बार जायोबा नों मोनगोन आरो खमसिन जायोबा नों मोननाय नङा स' बेबायदि रोखोमनि आरो बेखायनो एग्जामाव मोजां नाम्बार लानो हाखायोब्ला स' नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया देन बिनिफ्राय जोंहा मिथिखाबाय 1:2 माबादि बेनो आरो जे सासे पस्टआव सानैखौ लिंहरनाय जागोन स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टनि थाखाय बे अके जाबाय स' दानिया नोंथांमोननि अरेल टेस्टआव माबादि ड्रेस गाननांगौ अके बेबो गोबां कुइसन फैयो स' नोंथांमोना माबादि ड्रेस गाननांगौ देन जायफ्रानोखि मेल केन्डिडेट्स थ' नोंथांमोना फर्मेल ड्रेसाव थांबानो जाबाय फर्मेल ड्रेसाव थां पजिटिभ रेसपन्स मोनो बेनिफ्राय फिमेला जाबाय नोंथांमोना ट्रेडिसनेल ड्रेसाव थांनो हायो नोंथांमोननि गोसो जि